दिनै गोजोन गोरोबथा जाना फैनायनो बोसोरथाम जालायलांबाय दिनैसिमबो एलटमेन्टखौनो होनो हायाब्लालाय मानिथो इएम जादों नोंलाय रनजित बसुमतारिया नोंथ' सासे हार्डकोर लिडार ना नोंथ' सासे दिनै गुलि अरना समाय लानाय ना गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय एक्चुअली आं दिनै भिडिअ खालामनो गोसो गैयामोन दिनै बारान्दा खामसालियावनो खालामदों गरमबो गरम अयथासार गरम जाय हक दैज्लां बोथोर सफैबाय जेला गरमा सफै जाखागोन गावबा गाव बोथोर नों कारेन्ट सावबाबो सावाब्लाबो नोंनि बिला सिखांखागोन बे आरोखि सरकारनि नियम दा खोथाया जाहैबाय मा मार्टिएस्टम देरहासार इस्लारियाबो दिनै खालामदों गोबाङानो खालामदों बा गोबां समनिफ्रायनो देरहासार इस्लारि बिथाङाबो बुंबाय थादों जे एनडिएफबिनि जानानै गोबां खोथा बुंदों आरो गोबां खामानि मावदों जाय हक बावहायबो बिबो थांबाय बे टपिकआबो दिनैहाय मार्टिएस्टमनि बारै बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों एलटमेन्ट मोनाखै होननानै बुंदों जेनेरेल भाबै मार्टिएस्टम मोनसे लुनो नागिरदों बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय बै बे मोनसे अदालगुरिजों थांनाय रड मोनसे मोनोब्ला दालां गोलाव मोनसे मोनो बे खाथियावहाय आं एक्जेक्ट लकेसनखौ एक्जेक्ट जायगाखौ आं मोनथियाखै खिन्थु बाक्सा डिस्ट्रिक्टआव जागोन अदालगुरि थांनाय रडआवहाय आरोखि दै सेरावसो बिबो ओमफ्राय बेनि हाखौ मा खालामदों दिनैसिमबो एलटमेन्टखौ खालामनो हायाखै होनबा पावाराव थानानै नैबे जोंनि बिथां रनजित बसुमतारिया हानिनो फिफा दिनै गोबां हानि लेखा रानगासिनो दं होगासिनो दङ दिनै एक्स एनडिएफबिनि मुङावहाय जायफ्रा मुंख्लं जाबाय जायफ्रा दिनैहाय एनडिएफबिनि खामानि मावनानै बुजानाय एनडिएफबिनि ट्रेनिं लानानै गुलि अरनानै समायखिरा लानानै दिनैहाय गावथार जानाय एनडिएफबिनि ओंखाम जाहोनानै गावथार जानाय एनडिएफबिनि नामावहाय जायफ्रा माइरं थफ्ला हैनाय बेफोरो गावथार जानाय एनडिएफबिनि नामावहाय दान्दिसे सम जिरायहोनानै जायफ्रा गावथार जानाय बिथांमोननि जाखिनि बावहाय मा होनना बुङो मार्टिएस्टम बानायनांगौ बिनि हाखौ नैबे खुंथायाव थानाय रनजित बसुमतारिया हानिनो फिफा एनडिएफबिनि नामाव मानो एलटमेन्टखौ मानो होनो हाया मा खारन दं मा जाहोन दं मानो सरकाराव थादों मानोथो पावाराव थादों लाब गैयाथ' बेफोरबायदिब्ला एनडिएफबिनि मुंख्लंफोरखौ एफाराब असनमान बा लाजि फोनांनानै जेबो लाब गैया नोंथाङा सानसे साननैब्लाबो थाखाय खामानि मावबोदों दिनै नोंथाङा हारिनि खामानि मावबोनानै दिनैनि दिनाव एनडिएफबिनि नामाव जायफ्रा मुंख्लं जालांदों जायफ्रा गावथार जादों जायफ्रा रान्दि जादों जायफ्रा दिनै बिमा बिफाया गावनि फिसाखौ बुलि होदों बिथांमोननि जाखिनि मुंख्लं जानाय बेफोरनि दामखौ मानो होनो रोङाखै जायफ्रा दिनैहाय बेवहाय एमसिएलएआनो जा इएमआनो जा बा सोरबा एमएलएआनो जा एमएलए गासैबो नङा दै एनडिएफबिनि जायफोर एमएलएनो एमसिएलएनो इएमनो बेफोरो लाजिनांगौ बार बार बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि मार्टिएस्टमखौ असनमान खालामनाया मानो थाखाय खालामनो हाया प्रमद बर'खौ दिनै नोंथांमोना मानोथो प्रेसार होनो हाया मानो बुंनो हाया आरो जुदि बुंनो हायाब्ला मानो हगारनानै होआखै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिफोरनोलाय मानो हगारनानै होनो हायाखै प्रमद माबाया रनजित बसुमतारिया नोंथाङाबोथ' सानसे समाव गुलि अरनाय नोंखौ गोबां सेंग्रायानो बुंदों गुलि अराखै ट्रेनिं मोनाखै बेफोरबायदि बाथ्रा बुङो खिन्थु नोंथाङाथ' जाय हक ट्रेनिं मोनदोंमोन आं बेखौ बुंनो थांला दिनै नोंथाङाथ' गुलि अरदोंना हारिनि थाखाय समायखिरा लादोंना बिराद गिदिर गिदिर समायखिरा लादोंना दिनै बे समायखिरा लानायखौ मानो बावनो हमदों नोंथाङा दिनै सानसेब्लाबो म्यानमाराव दुखु खस्थ' लाहैदों दुखु खस्थ' लानायनि बिनिमयै जायफ्रा दिनै गोजोन गोरोबथा जानानै फैबाय दिनै गोजोन गोरोबथा जाना फैनायनो बोसोरथाम जालायलांबाय दिनैसिमबो एलटमेन्टखौनो होनो हायाब्लालाय मानिथो इएम जादों नोंलाय रनजित बसुमतारिया नोंथ' सासे हार्डकोर लिडार ना नोंथ' सासे दिनै गुलि अरना समाय लानाय ना दिनै नोंसोर थोननायावसो दिनैहाय कयेकजन सेंग्राफ्रा दिनै थैदों मुंख्लं जादों दिनै नोंसोर दैदेनगिरि जानायखायनोथ' दिनै बै सुबुंफोरा दिनै गावथार जादों नोंसोरनि खामानावसो नोंसोरनि अर्डार होनायावसो दिनै बिथांमोना गावथार जादों दिनै बेफोरखौनो जुदि असनमान खालामोबा दिनै बेफोरनि नामावनो जुदि मार्टिएस्टमखौ जुदि गोसो होआबा माखौ गोसो होगोन
माखौ गोसो होगोन बयनिख्रुइ देरसिन खिन्थु नोंथांमोननि जिखिनि पावार जायखिनि MCLA बिबान दानजागोन बेखौ साननाया गोरोन्थिलै बेफोरबायदि साननाया गोरोन्थि सिगांनो दाम मोनसिननांगौ सोर मोननांगौ जायफ्रा मार्टियास जालांदों जायफ्रा मुंख्लं जालांदों बेफोरनोसो होग्रोनांगौ दिनै प्रमद बर'आबो बेखौ साननांगोन मुंख्लंफोरखौ दिनैहाय दाम होदोंनो प्रमद बर'आ माहायथो दाम होदों बबावथो दाम होदों मानोथो दिनै नोंसोरलाय एलटमेन्टखौनो खालामना होनो हायाखै NDBनि जायफोर मार्टियास दम लुनाय बिसोरबायदिनो जायफ्रा लुगासिनो दङ बिसोरनि मार्टियास दमखौलाय मानोथो खालामना होनो हायाखै मानो खालामना होनो हायाखै जों दुखु मोनदों सोरबाया दिनैहाय गगाब सगाब खोथा बुंबा जानाय नङा गगाब सगाबनो जानला मोनला खोथा बुंबाय जानाय नङा मार्टियास दमखौ सब समाय दाम हो सनमान हो तो लोगोफोर दिनै गोबां खोथा बुंबाय दिनै मार्टियास दमखौ दिनै एलटमेन्ट मोनाखै होननानै आं खोनानो मोनफिनदों हाखौ दिनै रनजित बसुमतारिया नैबे जायफोर मार्टियास दम मुंख्लं जालांबाय मार्टियास दम लुनो थाखाय जेनेरेल भाबै लुनो थाखाय बे हाखौनो एलटमेन्ट होनो हायाखै बिनि देरसिन लाजिनांथावना गैया होननानै आं सानो दिनै बै सुबुङा ओरैनो जिउखौ दान होआखै रनजित बसुमतारि आरो प्रमद बर'आबो सिन्था खालामनाया मोजां आं BPF TPF आं जेबो मिथिया नोंथोरो एसे सिन्था खालामनाया मोजां जों पलिटिक्सफोरखौ बारा बुजिया आरो रोङा नैबे बाथ्राखौ नैबे भिडिअखौ लानानै सोरबा सासेया बांद्राय भिडिअ खालामबाय थाबा जानाय नङा आं बुंदों प्रमद बर'आ दिनैहाय बिथाङाबो सानसे समावहाय बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय आरो सानसे समावहाय बिथाङा राजा लामा गाथेनानै बे अबस्था मोनफैदों आरो दिनैहाय NDBनि सागान होनायावहाय बिथाङा चिफ जादों आं बेखिनि खोथाखौ स्पष्ट बुंदों दिनै ओंखायनो नोंथाङा दिनै आबसु आन्दलन समावबो गोबां मुंख्लं जादों बेफोरखौ एसे गोसोखांनाया मोजां आंनि गाद्दि आंनि पावार आंनि बायदिसिना बेखौ सानग्रोबा जानाय नङा तो लोगोफोर आं भिडिअखौ गोबां खोथा बुंबावनो सानदोंमोन प्रमद बर'नि सायावहाय दा बुंनो साला गरमाबो बारा जादों आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि